16টা বিভাগ ডিসি সকলক কেইটামান বিভাগ চাব দিয়া হৈছিলে যোৱাকালি আমি ডিসি সকলক আমি অলৰেডি অৰ্ডাৰ দিছোঁ যে এতিয়াৰ পৰা ডিসি সকলে বিটিচিৰ কাম কাজ নাচায় অহা 7 তাৰিখে অৰুণোদয় তৃতীয় এই আঁচনিৰ হিতাধিকাৰীসকলৰো পুঁজি আমি হস্তান্তৰ কৰিম বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল এৰিয়াক বাদ দি সমগ্ৰ অসমৰ 30 লাখ অৰুণোদয় হিতাধিকাৰীয়ে 7 তাৰিখে 1250 টকাকৈ নিজৰ বেংক একাউণ্টত লাভ কৰিব বহুদিনীয়া প্ৰতীক্ষাৰ অন্ত হ'ব खुलुमबाय रायजोफोर गिबियाव खिथां खेब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे आरोबाव भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर दिनैनि गिबिसिनथार खौराङाव दङ जाहैबाय मैयानि बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि सायावनो नैथियाव दङ जाहैबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि सायावहाय थामथियाव दङ जाहैबाय इउजि ब्रह्म सारनि सायावहाय ब्रैथियाव दङ जाहैबाय आरोबाव बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि सायावनो बाथियाव दङ जाहैबाय नैबे सावगारिनि सायाव जों सावरायलायनाय जागोन रायजोफोर मैया आंथ' भिडिअ हगारनो हायाखिसै मानोना आंहा समनि आंखाल बेखायनो आं भिडिअखौ होनो हायाखै बे समाव जों सावरायनोसै गिबिसिनथारावनो हाग्रामा महिलारि सारनि सायावहाय जों बयबो मिथिगौ मैयानि समावहाय बिपिएफनि समायखिरा लानाया जोबनानै थांबाय बोथोराबो जोबोद नासयबाय दा फारसेथिं जोङो नायोब्ला कारायगावनि हाबजेननाय गेटआवबो गेटआ गोग्लैनानै थाबाय आरो फारसेथिं जे मिथिं जेरैसालि बेयावबो दै गोजा जानाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर दा बेखौहाय हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे बिथाङा बोरसो होननानै नाथाय बोरा बेबायदि नङा बोरा अखा फ्रि फ्रि दसे हानानै सारस्रिनायखौसो बोर होननानै बुङो बेयो जाहैबाय मिथिंगायारिनि नासयनाय मोनसे नुथायसो होननानै जोङो साननो हायो बेखायनो आङो सानदों जे फैबाय थानाय समावहाय बिपिएफ पार्टीनि रायजो शासन खालामनाया हयथ' पाब्लिकफोरनि थाखाय माखासे खाला साया जानानै फैगोन नामा आं बेखौ नुहुरदों रायजोफोर बे समाव रायजो राजा नोंथांमोन हाग्रामा महिलारि सारा मैयानि समावहाय मा समायखिरा लाखो नोंथांमोना खोनासंदो Sri Hagrama Mohilari do swear in the name of God, affirm that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will faithfully and conscientiously discharge my duties as the Chief Executive Member of Bodoland Territorial Council, and that I will do right to all manner of people in accordance with the Constitution and the law without fear or favor, affection or ill will. I, Sri Hagrama Mohilari, do swear in the name of God that I will not directly or indirectly communicate or reveal to any persons any matter which shall be brought under my consideration or shall become known to me as the Chief Executive Member of Bodoland Territorial Council, except as may be required for the due discharge of my duties as the Chief Executive Member. Thank you. बयबो मिथिबाय हाग्रामा महिलारि सारा मैयानि समावहाय समायखिरा लाबाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय खामानि मावगोन होननानैहाय बे 5 बोसोरसिमाव मा मावलांगोन बेखौबो जोङो नुखाबाय माखासेफोरखौहाय दानिया आरोबाव डिपुटि चिफआ अदालगुरिनिफ्रायनो जाबावबाय बिथांनि मुङा रिहन दैमारि बे रिहन दैमारि सारा बे समावहाय मा समायखिरा लादों बिथांनि भिडिअखौबो नोंथांमोना ससे खोनासंब्लानो जाबाय रिहन दैमारि अबंगसायनि मुङाव समायखिरा लानानै बुङो आङो संबिजितखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन आरो बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा महरै आंनि मावनो गोनां हाबाफारिखौ गोसो होनानै आरो संबिजितनि राहा बायदियै सुबुंनो सैथोयै बानजायनाय होनो थाखाय अननाय मोजां मोननाय आरो गाज्रि गोसो लायालासेनो गिनाय गैयाजासे आंनि हाबाखौ मावलांगोन आं
रिहन दैमारी अबंग गसाइनि मुङाव समायखिरा लायोदि आङो थोंजोङै आरो खेंस्लायै जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरा आंनो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा हिसाबै दैथायहरनाय एबा मिथिहोनाय बाथ्राखौ मावफुं सोद्रोमा महरै मावनायाव फोरमायनो गोनां बाथ्रानि अनगायै गुबुन सुबुं एबा सुबुंफोरनो बेखेवनाय एबा मिथिहोनाय नङा। जों बयबो नुखाबाय रिहन दैमारी साराबो समायखिरा लाबाय डिपुटि चिफ मोनबाय। दा खोनानो मोन्दोंमोन ससियेल मिडियायावहाय रुबिराम नार्जारिया डिपुटि चिफ जागोन होननानै, नाथाय बियो केन्सेल जाबाय। फारसेथिं नोंथांमोना नायदो मैयानि समाव सोर सोर इएमफ्रा बेयावहाय लाफाजाखो नोंथांमोना बेयावहाय नुनो मोनबाय। क्लियारलि बेयाव होखानाय दङ, नोंथांमोना नायनानै लानो हागोन। रायजोफोर बिनिनो गेजेरावहाय आं माखासे बाथ्रा बुंनो सानदों। माखासे 14टा पावार बुंबाय थादों बिपिएफनि चिफआ आरो बिपिएफखौ सापर्टार्सफ्रा। दा 14टा पावारा मा बेखौहाय आं नोंथांमोननोहाय फोरमान होगोन दसे समनि उनावहाय। बे समाव रायजो राजा नोंथांमोन बिपिएफ पार्टीनि जे मावनो थांखि लानाय मोन 100टा, नैबे 100टा थांखियावहाय आङो बिपिएफ पार्टीनि मावनो लानाय हाबाफोरनि गेजेरावहाय बांसिनखौनो साबजानाय मोनाखै। आरो बेयावहाय बर' हारिनि ओरैनो गोग्लैसोनानै थानाय फरायै फरायनाय फरायनानै नागारनाय बैसोर बायदिनि थाखाय बेयावहाय मोनसेबो खामानि गैया। आरो बेयावहाय ओरैनो जबलेस जानानै थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसेबो सुबिदा गैया। बेनिखायनो आङो बे 100टा बिथांमोननि जे थांखि बेयावहाय साबजानाय मोनाखै। बेयावहाय आं माथ्र मोनथामखौल' साबजानाय मोनदों। बेखौबो मावगोन ना मावा बुंनो हाया रायजोफोर, मिथिबायना? बाखि जेसेबांनाखि दङ बेखौथ' बिसोरो मावफ्रामनानै दोनगोन, बेखौहाय आङो नुहुरखादों। आरो माखासेफोरखौथ' मावखादोंमोन, बेखौ बिसोरो साक्सेसफुल खालामफिननो हागौ, नैबेखौ आं नुदों आरोखि। 1 नम्बरावहाय एनडेबिफोरनि केसखौहाय उइथड्र खालामनो होननानै बुंनाय बेयावहाय दङ जोबनायावहाय रायजोफोर। ओमफ्राय 2 नम्बरावहाय जाहैबाय नेशनेल पार्क, माहारियारि नेशनेल पार्कखौहाय फेन्सिं थार होनायनि बाथ्रा दङ। फेन्सिं थारखौल' मानो? बाउन्डारि वाल बानाय, अब्लासो आङो बेखौबो गोजोननाय मोनगोन। बाउन्डारि वाल बानायागारा फेन्सिं थारजोंल' आं जेबो सेटिसफाइबो जाया रायजोफोर। दा बे समावहाय सिगांनि बिपिएफ पार्टीनि हाग्रा बिफाननि मन्त्रि प्रमेला रानी बायद' नों बे समावहाय खाबु मोनबाय। हाग्रा बिफाननि मन्त्रि जुदि जानो मोनोब्ला नोङो बे समावनो मावनानै दोनखादो, जेन' इयुननि समाव नोंनि मुङा रायख'जानाय बायदि। रायजोफोर आरो थामथियावहाय आंनि मोजां मोननाया मोनसेया जाहैबाय चिरांनि नांगलबाङायावहाय आरसिसि दालां बानायनाय। बेखौ जुदि साक्सेसफुल बानायोब्ला आङो गनायगोन, आरो बानायाब्ला आङो माब्लाबाबो गनायनाय नङा। रायजो राजा नोंथांमोन बे समाव खोनासंदो हाग्रामा महिलारिनि बिपिएफ पार्टीनि 14टा पावारा मा। 16টা ডিপাৰ্টমেণ্ট ঘূৰাই অনা আৰু বিটিচিটো যিটো ষ্টেটাছ ক্ষমতা পাৱাৰ এইটো আগৰ নিচিনা থাকিব লাগে। নহ'লে এই ইউপিপিএলৰ দিনত একটা ইন'ভা গাড়ী লৈ পেলাই আগৰ মাথাত ইএম লৈ পেলাই লিখি পেলাই একলা একলা ঘূৰা, এনেকুৱা ক্ষমতাটো আমাক নালাগে। আগৰ ক্ষমতাটো কি আছে জানে? ইএমসকলে একটা এস্কৰ্ট পায়, ইএম সকলে 2টা PSO পায়, চিফ ডিপুটি চিফে আগে পিছে এস্কৰ্ট লৈ পেলাই ঘূৰে। এইবিলাক ক্ষমতা আৰু ষ্টেটাছ বুলি কোৱাটো ব্ৰিটিছে চুক্তি যিটো আমাক ক্ষমতা দিছে সেইটো আমাক আকৌ লাগে, এইবিলাকেই আৰু কি। 14टा पावारा बेबायदिसो। आंलाय सानदोंमोन जोंनि बर' हारिखौहाय माखासे गोजौ लेभेलावहाय दोनहरनाय गुबुन गुबुन हारिफोरनिफ्राय रैखा होनायनि माखासे पावार होननानै, नाथाय नुनो मोनबाय ब्लेक स्करपिय'आवहाय रेड बाथि सावनानै दादागिरि दिन्थिनायनि पावारसो। दा बेखौनो बुंदों जाहैबाय 14टा पावार। लोगोसे बेयाव रायजो राजाफोरनि पावारा जाहैबाय जौ संनानै फाननो मोननाय, फुजा मेलायावहाय जुवा गेलेनो मोननाय, लामा सामा दादागिरि गावसोरखौनो दुग्गा थिफुला लोंनानै दिन्थिनाय, बेसोमोन जाहैबाय 14टा पावारा। अब्ला नायलांदो फैबाय थानाय 5 बोसोरसिमहालागै बिपिएफआ बे एस्कर्ट लालायनानैहाय स्करपिय' गाखोनानैहाय बबाव मा खालामो, माबायदि डेभेलप खालामो नायलांदो रायजोफोर। दानिया फैदो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार।
डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा BPF पार्टी देरहानाय लोगो लोगो UPPL जेननाय लोगो लोगो बर' हारिनि मोननो गोनां अरुणोदयखौबो बन्द खालामनानै होबाय। गाबोननिफ्राय नोंसोर रावबो अरुणोदय स्किम मोनला। अरुणोदया बारायबाय 250 रां बारायदेरनानै होबाय। नाथाय गाबोननिफ्राय रावबो मोनला रायजोफोर 250 रां मोननो गोनां अरुणोदयखौहाय हेमन्त बिश्व शर्मा मामाया बन्द खालामबाय। बेनो मिथिबायना बर' हारिखौहाय माब्रै गाख्लायनो हागोन, सरखारनि आसनिफोरनिफ्राय माब्रै बन्चित खालामनो हागोन, बेखौ थांखिनानैनो BPFनि चिफ हाग्रामा महिलारी सारखौहाय BJP पार्टीया सापर्ट खालामनानैहाय रायजो राजाफोरखौ थगाय थसि खालामहोनानैहाय भट लादों। बेखौ जों बर' रायजो राजाफ्रा मोनथियाखै। अरुणोदयल नङा, नायलांबाय था मा बन्द खालामनानै होयो बियो। दाथ' सरकाराबो BJPजोंसो दागोन। जोङो PMB मिटिंआव बयबो खोनाखाबाय हाग्रामा महिलारी सारा जुदि NDA आव थानांगौब्ला UPPLनि CEM प्रमद बर' सारखौहाय एरख'नांगोन बेखौहाय बुंखाबाय। बेथ' जाथावनाबो नङा। नोंथांमोना नायलांबाय थादो बे समावहाय बर' हारिनि अबस्थाया माबायदि अबस्था जायो, साबसिन जायोना गाज्रिसिन जायो। अब्ला रायजोफोर दानिया फैदो ब्रैथि आयदायावहाय UG ब्रह्म सार। UG ब्रह्म सारा मोनफ्रोमबो पार्टीनि सिगांनिफ्रायनो मदद खालामबोनाय आरो पार्टीयाव हाबसोमनानैहाय खामानि मावबोनाय सासे दैदेनगिरि। नाथाय बिनि जे सावगारि बेखौहाय डास्टबिनाव गारलाबायनानै दोनदों। गारबाय जेबो नङा, गारमो। नोंसोर मोजां मोनाखैला बिनि फट'खौहाय मोजां मोनाखैब्ला मोनसे जायगा लानानैहाय गारनानै दोनमोन। नाथाय मानो बे डास्टबिनाव गारखांनायनि उनावहाय भिडिअ बानायनानै हगारबावखो? बेथ' मोजां जायाखै। बेनिखायनो आं साबजानाय मोनाखै। UPPLआनो जा BPF पार्टीयानो जा BAC पार्टीनिफ्रायनो जा गासैबो दैदेनगिरिया जोंनि बर' हारिनिनो दैदेनगिरि। एसे मान सनमान होनो सोलों। बेबायदि खालामनो नाङा। जोबनायाव रायजोफोर नैबे भिडिअनि सायावहाय बे भिडिअनि सायावहाय आं मानो बुंनो सानदों, बेसोर हिनजावफ्रा ओरैबायदि आखल गाज्रि हिनजाव, हयथ' आखौनो मिथिया खोमा। दा बिसोरबायदि गियान गैयै हिनजावफोरनि थाखायनो BPFआ हाखराव गोग्लैगोन आरो BPF पार्टीया बिसिनि थाखायनो बदनामबो मोनगोन। दा बेनिखायनो आं सानो जे बेबायदि मानसिफोरखौ जुदि फोसाबनो रोङाब्ला अब्ला BPF पार्टीया माबायदि सरकार सालायगोन नोंथांमोना सानलाय। BPF देरहानायनिफ्रायसो बिसोरबायदि मानसिया बेफोरबायदि बाथ्रा बुंदों, आबसुखौ बदनाम खालामदों, सोरबा CM खौ बदनाम खालामदों, सोरबा EM खौ बदनाम खालामदों। माबायदि आखल आखुनि मानसि बिसोरलाय सानदो। BPF देरहानायनिफ्राय लानानै BPF खौ सापर्ट खालामग्राफ्रा बेबायदि उफुद्रुद जाय गोसो जेरै हायो ओरै भिडिअ बानायनानै हगारदों। दा बेफोरनि सायाव दायथ' लाग्रा रावबो गैला नामा बर'फोरनिफ्राय? आं बेखौसो सानदों रायजोफोर। फारसेथिं नायदो बिसिनाखौ लानानै दावराव। बे बिसिनाखौ लानानैहाय नैबे हिनजावाबो दावराव खालामदों। मा बुजिखो बिसिनाखौ लानानै? गाज्रिया बे हिनजावानोखा खोमा, सोरजोंबा थांनानै उन्दुलाबायहैग्रा। बेनिखायनो बे बिसिना बानायनानै दोननायखौनो बिथाङा बेबायदि गाज्रि नुदों। बे बिसिना बानायनाया मा गोरोन्थि जाखो? आरो बे भिडिअ बानायग्राफ्रा मा साननानै बेफोरबायदि बाथ्रा बुंखो? बिसिनाखौहाय देश बिदेशनिफ्राय फैनाय मानसिफोरनि थाखाय रेस्ट लानो थाखाय बे बिसिनाखौ बानायदों। बेयो काउन्सिलनि मोनसे बिल्डिं बियो। सोरबा प्रमद बर'निबो नङा, सोरबा हाग्रामा महिलारिनिबो नङा, बियो रायजोनिसो सम्पति बियो। दा बेबायदि बानायनानै दोननाया जोबोद मोजांनिसो बाथ्रा जादों। नैबे गोदान सरकारा बानायनो गगौमोन। अब्ला बेयाव मा गोरोन्थि जाखो? ओरैबायदि खर' गाज्रि माखासे BPFनि मानसिफ्रा। आं सानाखैमोन जे जन खार्जि बिथांखौहाय इसिबां नेहात आखुनि मानसि होननानैहाय। दिनैसो नुबाय आङो ओरैबायदि नेहात आखुनि मानसि होननानैहाय। मा जाखो बे बिसिनाया? ना नुफेराखैमोन नामा? बेबायदि बिसिनाखौ माब्लाबाबो नुफेराखैमोन नामा बिसोरलाय? बेयावहाय बिसिनाबो थानो हागौ, दुगैग्राबो थानो हागौ, खिग्राबो थानो हागौ, सेक्रेट हलबो थानो हागौ, मिटिं हलबो थागोन बेयावहाय। माबायदि मानसि नोंसोरलाय? आं ओरैबायदि लाजिनाय मोनदोंलै नोंसिनि भिडिअखौ नायनानै। मिथिबाय दा नोंसोर गाज्रिमोन दामोन। नोंसोरबायदि खर' गाज्रि मानसिनि थाखायनो BPFआ बिराद डाउन जागोन। मिथिबाय?
जायफ्रा बुजिना बिसोरो बुजिनानै दंखायो नोंसोरो मा मावदों मा मावाखै। आंथ' सानो बेफोरबायदि मानसिखौ थाबैनो राहा लानायासो मोजां, नङाब्ला समाजा गाज्रि अबस्था जायो। अब्ला गोजोन्थों रायजोफोर, जायफ्रा बे भिडिअखौ जोबजासिम नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।